हेलो लोगोफोर बड' जब इनफो इउटुब चेनेलाव बरायबाय आसा खालामो गासैबो मोजां दङ आसाम टेटनि सोमोन्दै लाना फैदों भिडिअ आरो लोगोफोर गोबां कमेन्ट्स फैदोंमोन 45% गैयाब्ला जायफ्रा डिलेट दङ बेनिफ्राय ग्रेजुवेट एप्लाइ खालामनो हागोन ना हाया एबा फाइनाल साबमिट जायाखैमोन सिगाङाव दा मानि थाखाय जायाखै आरो मा प्रब्लेम जादों आरो एप्लाइ खालामनो हागोन ना हाया बेयाव नोंथांमोना गासैबो मोनजोबगोन बेनिफ्राय नोंथांमोना प्रुफ मोनगोन जाय मानसिया 45% गैयाब्लाबो एप्लाइ खालामनो हागोन ना हाया थ' बेनि सायाव नोंथांमोना प्रुफ मोनगोन थ' लाना फैदों बेनिखायनो भिडिअखौ नोंथांमोना नायलांजोबदो आरो जायफ्रा चेनेलाव दासिमबो साबस्क्राइब खालामाखै खालामना लाबानो जाबाय बेबायदि नोंथांमोना टेटनि बागै आपडेट मोनबाय थागोन दा बिदिब्ला नोंथांमोना गोबां कुइसन खालामदोंमोन HS आरो लोगोसे ग्रेजुवेट जानायफोरा थ' नोंथांमोना डिप्ल'मा दं अब्ला नोंथांमोना पार्सेन्ट जुदि गोरोबाब्ला एप्लाइ खालामनो हागोन हाया बेनि सायाव डिसकास खालामगोन स्पेसियेलि थ' दानिया जों थांसै अफिसियेल वेबसाइटआव नोंथांमोनाबो थांदो अफिसियेल वेबसाइटआव बेनिफ्राय जोङो नायनोसै दायो लोगोफोर आं फैबाय अफिसियेल वेबसाइटआव नोंथांमोना बेयाव फैनांगोन असम सर्व शिक्षा अभियान मिशन थ' बेयाव SSC आव फैनांगोन आरो थ' बेयाव जों फैनो हायो दा बेनिफ्राय दानिया जोङो जेनेरेल टेटनि एसे गाहायाव नोंथांमोना नुदों अनलाइन थ' नोंथांमोना बे एप्लाइ अनलाइनाव थुना हो दा बेयाव थुनाय लोगो लोगो जों अके थुना होदो आरो दा अके थुनानै जायफ्रा फाइनाल साबमिट खालामनो हायाखैमोन नोंथांमोननो साजेसन लाना फैदों थ' बेनिफ्राय जोङो रेजिस्ट्रेसनाव जोङो थुना होदो बेयाव दा बेयाव थुनाय लोगो लोगो थ' नोंथांमोना मबाइलजोंबो एप्लाइ खालामनो हायो जायफ्रा डकुमेन्ट्सआ अके दंजोबो नोंथांमोना मबाइलजोंबो एप्लाइ खालामनो हायो थ' बेनिफ्राय लास्टआव फैना जों दानिया नैबाव नेक्स्टआव थुबाय दा नेक्स्टआव थुनानै थ' नोंथांमोना बेयाव नायदो नै थ' बेयाव नोंथांमोना फाइनाल साबमिट खालामनो एसे गोनो गोथो जागासिनो दङ आरो फाइनाल साबमिट जायाखैमोन फार्स्ट टाइमाव दा जायफोरा नोंथांमोना HS-ल' पास नोंथांमोना अब्ला नैबे लवाराव एप्लाइ खालामनो हायो LP आव दा जायफोरा नोंथांमोना ग्रेजुवेट जायखिजाया एनि ग्रेजुवेट नोंथांमोना अब्ला बथ साइड एप्लाइ खालामनो हायो थ' बेखायनो बथ साइड होदो साबसिन जागोन मोननैबो एग्जाम लिरनो हागोन थ' बेनिफ्राय 45% गैयाब्ला HS लेभेलाव नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन ना हाया जायफोरा ग्रेजुवेट जादोंमोन आरो लोगोसे डिप्ल'मा दङ अब्ला नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन ना हाया एसे कनफिउस जागासिनो दङ दा लोगोफोर नोंथांमोना हायो बेयाव बथ साइड एप्लाइ खालामनांगोन बेनिफ्राय नोंथांमोना मोनसे अपसन मोनगोन नैबाव माखासे दङ क्वालिफिकेसननि थ' बेयाव नोंथांमोना एग्जाम पासखौ गासैखौबो बेयाव सेटिंस खालामना लाग्रोजोबदो बेयाव बहायना लाग्रोजोबदो बेनिफ्राय नोंनि मार्क्सखौ बेयाव होजोब गासैबो बेसेबां मोनदों आउट अफ थ' बेनिफ्राय पार्सेन्टआ बेयाव ओंखारखायो बक्सआ थुनाय लोगो लोगोनो बेनिफ्राय रल नाम्बार आरो क'डखौ मोजां बहायना होबानो जाबाय बेनिफ्राय इयार अफ पासिंखौ होथारनांगोन दानिया नोंथांमोना एडमिसनखौ निबाव नांलाया जास्ट डिप्ल'मानिखौल' बेयाव नोंथांमोना होनांगोन थ' बेनिफ्राय दानिया नोंथांमोना बेयाव बर्डनि नामखौ होबानो जाबाय आरो दा बेयाव नाय लोगोफोर नोंथांमोना नैबे मोनसे एसे कनफिउस जागोन जायफोरा माने दासिमबो डिलेट कमप्लिट जायाखै एबा BEd जायाखै अब्ला नोंथांमोना पार्सुइं होनानै थ' नोंथांमोना एडमिट कार्ड नोंथांमोना आपल'ड खालामथारनांगोन अब्लासो एक्सेप्ट जायो थ' बे जाबाय जायफोरा माने पार्सुइं थ' बेखौ दोनथ'नानै आं दोनथ'बाय जायफोरा डिप्ल'मा आरो BEd दंखायो थ' नोंथांमोननि थाखाय थ' नोंथांमोना रेगुलार एबा ODL नोंथांमोना सेलेक्ट खालामनानै थ' नोंथांमोना मार्क्सखौ होजोबथारनांगोन आरो लोगोसे नोंथांमोना जायफोरा माने HS लेभेलाव दा जायफोरा HS लेभेलाव 45% गैया अब्ला नोंथांमोना डिलेटनि फार्स्ट इयार सेकेन्ड इयारखौ दाजाबनानै 2000 टटेल मार्क्सखौ बेनिफ्राय मार्क्स अबटेनखौ नोंथांमोना सेटिं खालामना हो बेनिफ्राय नोंथांमोना अब्लानो फाइनाल साबमिट खालामनो हागोन आरो नोंथांमोना इलिजिबल जागोन मानोना लोगोफोर नोंथांमोना खायसे साबमिट खालामनो हायाखैमोन थ' बेखायनो नोंथांमोना लाना फैबाय दा जाय मानसिया 45% गैया एप्लाइ खालामनो हादों आं नोंथांमोननो प्रुफ लाना फैनोसै थ' बेखायनो भिडिअखौ नोंथांमोना नायलांबाय थादो आरो जायफोरा लोगोफोर HS-ल' पास नोंथांमोना नांखागोन 45% अब्लासो नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन जायफ्रा 45% गैया थ' नोंथांमोना एप्लाइ खालामनो हानाय नङा नाथाय जायफ्रा ग्रेजुवेट नोंथांमोना एनि ग्रेजुवेट एप्लाइ खालामनो हागोन बथ साइड बेनो जाबाय डिप्ल'मा दङबा HS आरो लोगोसे नोंथांमोना ग्रेजुवेट जादोंब्ला थ' नोंथांमोना LP आरो UP-आव एप्लाइ खालामनो हायो दा बिदिब्ला नायदो लोगोफोर नोंथांमोना बेयाव नायदो जाय मानसिया केन्डिडेटआ 45% गैया नाथाय ग्रेजुवेट नोंथांमोना फाइनाल साबमिट खालामनाय नुनो मोनगोन थ' नोंथांमोना 600 पे खालामनांगौ जायो दा बेयाव नायदो लोगोफोर बे जाबाय HS लेभेला 45% गैयामोन बेनिफ्राय ग्रेजुवेट बेनिफ्राय नोंथांमोना बथ साइड नुदों बथ साइड एप्लाइ खालामबाय साक्सेस जाबाय गासिबो आइडि नाम्बार ओंखारजोब्बाय पेमेन्ट साक्सेस जाबाय बेनिफ्राय एक्न'लेजमेन्ट डाउनलड जाबाय थ' बेबायदि मोनो आरो दा बेयाव नायनो लोगोफोर बेयाव नुनो मोनदों थ' पार्सेन्टखौ नायदो लोगोफोर 44%ल' दङ HS लेभेलाव बेनिफ्राय ग्रेजुवेटआव 60 एबभ दङ थ' साक्सेस जाबाय एप्लाइ खालामनो हाबाय बेनिफ्राय डिएलएडआव 72% दङ थ' बेबायदि होनांगोन नोंथांमोना थ' बेनिफ्राय नोंथांमोना बेबायदि नुबायना बेनो जाबाय लोगोफोर नोंथांमोना फाइनाल साबमिट खालामनो हाबाय जाय माने स्टुडेन्टसा एबा केन्डिडेटआ थ' बे 45% गैयामोन HS लेभेलाव अब्लाबो बथ साइड एप्लाइ खालामनो हाबाय ग्रेजुवेट आरो लोगोसे प्रिभियास डेटआवबो बिथाङा एग्जाम होदोंमोन थ' साक्सेसफुल जादों थ' नोंथांमोनाबो बेबायदि प्रसेसआव थाङोब्ला थ' नोंथांमोना एग्जाम होनो हागोन आरो लोगोसे नोंथांमोना फाइनाल साबमिट खालामनो हायो दा बेनोसैमोन लोगोफोर नोंथांमोननो क्लेरिफिकेसन होनो भिडिअ खालामबाय आसा खालामो मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार आरो गोदानै फैदोंबा चेनेलाव नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन